Hello लोगोफोर आं गोसोम अननाय सिमनाय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर ओमफ्राय दायो आं दंफैखायो सिफ्लांसो हाबजानाव आरोना बेखौ हाबजान बुङो केमेरा लाना जायाखै र' बिदि ओमफ्राय दहाय आं भिडिअ लानो मोनासै आरोना जि बिसोरो आंखौ जिरायबाय लामानिफ्राय बेलेग माथिं लाबोदों नालाय आङो ओमफ्राय जा फैफेराखैनो बिसोरो ओमफ्राय आंखौ जिरायगासिनो आरोना सासेया केमेरा हमदों ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय अननानै शेयार खालामदो एसे साबसक्राइब खालामदो नै लोगोफोरा ओमफ्राय बिसोरो थांखांबायमोननो आरोना बिनानावमोना ओमफ्राय आयु गलांथारसिगौमोन नै ओमफ्राय आं लाबोफिनबाय आरोना बेखौ दिनैहाय मानसि जादों एसे ओमफ्राय गारि नुदों नै दैया जि मोजां स्राय जोंहा भिडिअआव नुबाय आं जाला माला थांबाय नालाय बिनि सासे खानायखौ नायलाय ओमफ्राय लोगोफोर माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिग्रोनाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्ट जागोन आरोना फैबाय था गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों बरनाय जाबाय फैदो मादि गान मोनलाय बावबायलां नायलांबाय था लोगोफोर दा दसे उनाव देखायगासिनो आरोना मानसिफोर बिराद जादों फैदा दै खुन्थेंलायबाय आं तूने मुझको पागल है किया लाइलायो फैदो फैबाय था बिथाङा गाखोबाय आरो सासेया खारलायलायबाय गाखोदों गाखोनाला आङो मोनफैबाय दे फैदो आरो मोनफैबाय नै आरो मेंबाय ना दे खेफ्लायसो नांलाय दैया